फारसेनिफ्राय खामानि दं 60-70,000 बेयाथ' इजि खारखागोन आरो बारासो नांनो हानाय थ' गाइस आं नोंथांमोननो बालाखौ देखायनि र' बारा फैदिया साब ओइ मादैयाबो इनिया मिनि सोरांनियालै रेमजेमनि मादै So guys, दसे जाबाय सिखारनाया बेनिफ्राय नोंथांमोननो मोनसे बुंनानै प्लेनिं मोनसे लादों दिनै ओमफ्राय माने मा प्लेनिं होनबाथाय आं नोंथांमोननो बुंनानै बे खामसालि आद्रा दंमोन ना बेखौ दिनै अचानकनो रायलायनाय जादों आरो दिनै फुङावसो माने गाबोननिफ्राय मावगोन बेनि थाखायनो दिनै गासैबो जगार खालामजोबदोंसै मा जगार खालामनांगौ बायदि बाला सिमेन्ट बायदिसिना लहा लहिफोरखौ गासैखौबो दिनै लायजोबदोंसै बेनि थाखाय वाह बाइक गोदानखौ फैलायो नामा फैसा नांगोन मन्दिरनि दै लानाया दा मारै मोनना थाना फैनाय ट्रेक्टर सोंहैनि र' बाला लायनो थाखाय टाइमा जाया नङा 9:30 जाबाय बेनिफ्राय आं दा थांदोंसै दहायनिफ्राय आं बालाखौ खबर लाना फैबाय ट्रेक्टर खबर लाना फैबाय बेयाव देखायासै ओमफ्राय दा आङो थांबाय थानोसै सिमेन्ट लाबोनांगौ ओमफ्राय साटारिंखौ आब'मोना लांना दोनदोंमोन मिनिस्रांमोननि न'आव आब'मोननि न'आव ओमफ्राय दा बेखौ आङो साटारिंखौबो लाबोगोन लोगोसे सिमेन्टखौबो लानानै फैफागोन आङो गाइस दा बेखौ लांदोंसै बेयो दुरा प्राइम ना माथाय बे खम दै माने खामसालिल'सै नालाय बेनिखायनो बेखौ लांगोन Aru gurabun pare kuyas. Itu loi mana? Itu lo coba করে ভালো হবে। ভালো তো ভাল কাম নাই আৰু এটো কাৰণে মই এটো লৈ যাব কিবা আলসি লাগিছে। লটো खांबाय दा थांबायल' थानांगौ जों दा। So guys दा आङो न'आव सफैबाय बेनिफ्राय टेम्प'आ फैगासिनो दं आं एडभान्स फैग्रोबाय दा सान्दुङाबो गरम ना ओमफ्राय नै आया दाखाल बयनिफ्राय मेगन हाया जाना दं ना हामबाय दाखालि जा लोमजादोंमोन ना एसे हामदो ओमफ्राय दा मावा होननानै सानदोंमोन आङो खामानिखौ दा इसेबांखिनि सान्दुंनि ओमफ्राय मावा होननानै सानबाबो थाब मावजाबाय थायो बुंबायानो थायो दोख्रि मावदो होननानै एसां थाबनो नांगौ नामा मावबासो स्र' जायो नङाबा लेथेर फिथेर जाबाय थायो आं सानदों लासैनो मावदोंसै दाथ' आरो जै मावबाय 60-70,000 नांखागोन बे खामसालिनि थाखाय ना खारो बारासो खारगोन खोमा गेरेन्टिखौनो मोना पुरा बेयाव प्लास्टार धालायनांगोन मानांगोन फारसेनिफ्राय खामानि दं 60-70,000 बेयाथ' इजि खारखागोन आरो बारासो नांनो हानाय देनां बे माइ हाखांबा मानसि मोननाय नङा दानो मावखायाबा मिस्ट्रि फैनो नागिरा मानसिफोरा गिनानै बेनि थाखायनो लामाया गाज्रिमोन ना दाखालि जा थाब थायोमोन So guys नोंथांमोनाथ' मिथिखायो दिनैनि भिडिअ गोबां खरसा जागोन आंनि स' बेनिखायनो नोंथांमोननो मोनसे गेमिं एप्लिकेशन सेबो लानानै फैदों जायनि नामा जाहैबाय रुमिनेबल फार्स्टआव नोंथांमोना माने जेब्ला बे एप्सआव रेजिस्टार खालामगोन ना अब्लानो बेयाव 41 रुपिस फ्रियावनो मोनगोन नोंथांमोना रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय बेयाव रिफार एन्ड आर्न माने लोगोफोरनो शेयार खालामनाबो नोङो इनकाम खालामनो हागोन बेनि गेजेरावनो बेयाव सबनि अप्शनबो दं नोंथांमोना सबनि अप्शन थांनानै जेसेबांखिनि रिचार्ज नांगौ रिचार्ज खालामना लाबानो जाबाय स' बेयाव ड्रागन भार्सेस दं बेखौ आं गेलेना देखायदोंसै स' फार्स्टआवनो आं गेमखौ प्ले खालामबाय बेनिफ्राय प्ले खालामनानै आङो बेयाव बेसेबां 300 थाखा होनि नामा ओके फार्स्टआव आं टाइगाराव होदों बेखौ आं मोना नायदेनसै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आं टाइगाराव 300 रुपिस होनानै होदों दे जुदि मोनबाथ' लाबानो मोनाबासो थांगोन आंहा खिन्थु मोननायनि चान्स गोबां दं आं मानोना अके नोंथांमोना नुखादोंआनो मानोना आं बेयाव गेलेबाय थायो माने एक्सपिरियेन्स जालांबाय दैलि गेले स' बेनिफ्राय आङो 500 रुपिस होनानै होदोंसै र' 5 सेकेन्डआव ओके बेयावनो होदों आङो एबारबो मोनाबा खिन्थु लस जागोन 200 थाखा मोनबाथाय आङो 800 थाखा लाब जागोन स' नायदोंसै ओके एबार खेबसेबो देरहाबाय नोंथांमोना नुखादोंनो बेनि उइड्रलखौ बोरै खालामो होननानै बुंबाथाय बे डाइरेक्ट उइड्रलाव थांदो नोंनो जेसेबांखिनि एमाउन्ट नांगौ नोंनि बेंक एकाउन्टआव नों डाइरेक्ट नों होनानै लाबानो जाबाय 1 मिनिटआवनो नोङो माने क्लिक खालामनाय लोगो बे साक्सेस जागोन स' आङो डेसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों दे बे एप्सनि लिंकखौ नोंथांमोना थांनानै डेसक्रिपसननिफ्राय डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय आंबो सानदों माने बाबाया हरदो आरो हासार होखागोन नालाय
सिमेन्टखौथ' लाबोबायानो दा ट्रेक्टराव सफैबाय बाला लायदोंसो जों दा दहाय आं नायना फैखादों जायगायाव हा गाखोनायानोथ' आंबो जागाखोन इजासो गाखोनांसिगोन बे गाइस दा सफैबाय खिन्थु जोंनिया बोखांनाय जाथ'वाखैनो दुस्रानिखौ बोखांगासिनो बे जाखांनायनि उनाव जोंनिखौ होदोंसै आरो दा बालायाबो बारा फैयाखै नामाथाय डाइरेक्ट मेचिनजों बोखांखादों बै जाय मेचिन सालायगासिनो ओमफ्राय नै डाइरेक्ट बिदिबाथाय थाब जायो आरो ओमफ्राय बालायाबो मोजां फैयो होननानै बुंदों ओमफ्राय जुदि नों माबाफोर बेलसाफोरजों बोखांबाथाय दैनिफ्राय एसे गथा गथा फैयो नामाथाय दा बेबाथाय हेभि जागोन आरो तो गाइस आं नोंथांमोननो बालाखौ देखायनि र' बारा फैदिया साफा दैयानो एसेबां दाहार ना बेनिखायनो थांफाजोबो दै बैजाय फुल जाबाय एसे गरमाव जाहैबिखा मालाय मेचिना 700 दा मेंबायबो आङो ओमफ्राय दा दसे रेस्ट लादोंसै रेस्ट लाना मा खालामनाय जायो र' ओमफ्राय बालाया लाबाय 700 लादों बोखांनाया बाला बोखांनाया ओमफ्राय लाबोनानै ट्रेक्टरजों लाबोनाया मादै मोनानि न'नि जाबाय नालाय 500आवनो लाबाय आरो गारि भाराखौ 500ल' लाबाय नङाबाथ' 700सो लायोमोन नामाथाय ओमफ्राय आरो दहाय सिमेन्ट लायदोंमोन ना 1850 थाखा गासै बेसेबां थांगोनथाय आं मिथिला जायखिजाया ओरैनो 2000नि गोजौआव थांबाय 3000नि खाथियाव थांबाय नामाथाय ना 3000 बारबायसो 3000नि खाथि 3000 थांबाय दे जायखिजाया So guys, दिनै बिजाय पस्ट गायबाय बेखौ इटाखौ बोखांदोंसै ओमफ्राय नै दाखालि बेखौ मोननानै फैदों गारिनिफ्राय खालांदोंमोननो सोरनिबा ओरैबायदि खामानि होबायना दा बेसेबांबा बुरजाखा गारिनिफ्राय गलांदोंमोननो ओमफ्राय उनाव गोलैना थालांनायखौ सोरनिबा थालांनायखौ मोनना फैदों आरो हा खै केजि दंमोन 15 केजि 15 केजिल'थार बा बेहा खामानि होबाय खिन्थु बे मानि मोनलाय नारेंखल दिरुं दा बेयाव माबा माबि खानो थाखाय बिराद मोजां जासिगोन आरो दा बे जाय माबाखौ हागासिनो दा साननैसो बिदिनो आरो खास्रा खामानि सोलिबाय थासिगोन जोबागौ मानि बेखौ माबा नागिरदों रड खानो नागिरदों ओमफ्राय आं दा नै बेखौ सिदा खालामगासिनो बेखौ सिदा खालामनो ओमफ्राय बे आसान डिजाइन बानायनांसिगौ नै बेबायदि मोजां जायगा बेफोरनो आरो फिसा खास्रा खुस्रा खामानिफ्रा खानाया जाजोब्बाय नै पस्टफोर जावखाबाय बेयाव मोनसे मोननै मोनथाम दा पस्ट गायदोंसै पस्ट गायनायावनो दिनै सानसेया जोबखासिगोन आरो जेखौ जादोला दा सिमेन्ट गलायनांगौ अन्थाइ गलायनांगौ ओमफ्राय पस्टआव होदोंसै सान्दुंआबो जा दा दै ओंखारलायदों माथो साफा गुदुं सिङाव दै दंजोबो ओमफ्राय बेयाव दा ढालायनांसिगोन जोङो बे मोनसे जागोन बै मोनसे बे मोनथामाव आरो आयाव So guys, दा दखानाव थान्दा दै लाना फैनि बेनिफ्राय बै मोनथाम पस्टखौ मानि थाखाय बानायदों होनबाथाय आङो साननैसो थानानै बुंनानै नङा देखायनानै होगोन मानि थाखाय डाइरेक्ट देखायखाबा नुखागोन आरोना एक्सट्रा मोनथाम पस्ट गायदोंना बे प्लेनिंआ मैयासो जादों थान्दा पानी है आइस नालागे अलप नर्मेल तो दे इमान
হ'ব এই আৰু অলপ ইয়াৰ পৰা ঠাণ্ডা বিয়াৰ নেকি সেই বিয়াৰ বিয়াৰ হয়তো হৈ যাব